खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायफिननाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैदों मा मोनसे माने साननो गोनां बाथ्रा। जोंहा दा फोरबो फैगासिनो दं इन्डिपेन्डेन्स डे एबा जोङो बर' होननानै बुङो उदांस्रि सान। दा बेखौ लानानै मोनसे साननो गोनां बाथ्रा। जों माखासे मानसिफोरखौ नुयो बा दखानदार गलादारफोरखौ नुयो जे जोंनि नेशनेल फ्लेग एबा फिरफिलाखौ लानानै बिजनेस मावो एबा फिरफिलाखौ थारमाने जों दखानदारफोराव माखासेखौनो फाननाय नुयो। दा एक्सुवेलि बिदि जानो नाङा आंनि मथेसो दे। आंनि मथेबाथाय थारमाने बिदि जानो नाङा। मानो होनोब्ला मोनसे एसेबां सनमान गोनां बेसादखौ लानानै थारमाने बिजनेस मावनाया मोनसे एक्सेप्ट खालामथावथाव एबा नाजावथावथाव थारमाने बाथ्रा नङा। दा बेनि उनाव माखासे मानसिफोराबो बायनाया बायनानै माखासे बाइकफोराव लगायगोन, गारिफोराव लगायगोन, ओमफ्राय मिथिला आरो माखासे जायखिजाया गावबा गाव इउज खालामो। आंनि निजिनि एक्सपिरियेन्सखौ खोथायोब्ला दिनैसिम आं माने निजिनि बाइकआवबो एबा साइकेलावबो आगोल उन्दैयावबो माने दिनैसिम फ्लेग लगायफेरनाय हुदा गैया आरो आङो उनावबो लगायाबो जानो हागौ माने आङो उनावबो लगाया। मानो होनोब्ला जुदि नोंथाङा जुदि निजिनि हादरखौ एकदम गोसो गोरबोजों अनमारोब्ला बिदि देखायनानैल' थारमाने जाया। नोंथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावनांगोन हादोरनि थाखाय बा निजिनि मानसिफोरनि थाखाय माबा मोनसे मावनायासो मोजां खामानि मावनायासो थारमाने आंनि मथेब्ला बेसेबांबा मोजां खामानि। दा माने साननैसोनि थाखायल' फ्लेगखौ लगायगोन, फ्लेगखौ लगायखांनानै दा 15 आगस्ट थांबाथाय इन्डिपेन्डेन्स डेआ थांबाथाय साननै सानथामनि उनाव जानला मानला गारलाबायसिगोन। दा बेफोरबायदि फ्लेगखौ नांनायनि उनाव बाहायखांनायनि उनाव जानला मानला गारनायनि जाहोनाव माने दाखोर दालाफोरा जेराव मेराव बांद्राय जागोन, जायनि जाहोनाव जोंनि आबहावाया गुबुंले जागोन। दा माखासे जेसेबां मानसिफोरा बायदोंमोन एसेबां मानसिफोरा थारमाने साखोन सिखोन एबा साफा सुफा खालामनायाव थारमाने एसेबां आखाइ होआ। बेबो थारमाने मा होनदों गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा। दा जेसेबांनो आबहावाया गुबुंले जागोन जोंनि इयुननि थाखायनो बेसेबांबा गाज्रि बेखौ गासिबो जों मिथिखायो। जों उन्दै समावबो माखासे गुबुंले थासारिनि बागै थारमाने जोङो फरायबोबाय, इडुकेसन थारमाने स्कुलफोराव कलेजेसफोराव मोनबाय। खिन्थु बेफोरखौ जोङो जुदि गोथौवै सानोब्ला बेफोरनो मोनसे माने मोजां खामानि बा निजिनि समाजनि थाखाय, निजिनि मानसिनि थाखाय बा इयुननि थाखाय, जोंनि निजिनि फिसा फिसौनि थाखायनो थारमाने बेसेबांबा मोजां खामानि मावनाय जालांगोन जुदि जोङो बेफोरबायदि थारमाने माबाफोरखौ गुबुंले आबहावाखौ जुदि जोङो दानिफ्रायनो होबथायोब्ला जोंहा थारमाने गोजोन खुसि मोनसे संसार फैनायनि मोनसे आसा दं। दा गेजेरावनो साननो गोनां बाथ्राया बेबायदि जों बेफोरबायदिखौ माबोरै होबथागोन, माबोरै थारमाने जोङो आबहावाखौ माबायदि साखोन सिखोनै लाखिनो हागोन। दा जों बानायग्राफोरखौबो जोङो होबथानो हाया आरो जोङो फानग्राफोरखौबो होबथानानै लाखिनो हाया। मानो होनब्ला बानायग्राया बानायदोंब्ला दखानिफोरा गलादारफोरा फानखागोन। खिन्थु मोनसे जुदि जों बेखौ जुदि खमायनोब्ला, जुदि जोङो एक्सुवेलि थारमाने निजिनि हादरखौ जुदि जोङो मोजाङै अनमारोब्ला बा माबा मोनसे मोजां सानोब्ला जोङो बायनायखौ खमायब्लानो अट'मेटिक थारमाने प्रडाक्सनाबो खमायगोन। मानो होनोब्ला डिमान्ड गैयाबाथाय साप्लाया जाखाया, नोंथांमोना गासिबो मिथिखायो। दा बेखौ जुदि जोङो होबथायोब्ला, बायनायखौ जुदि जों बन्द' खालामोब्ला अट'मेटिक थारमाने फानग्राफोराबो बेखौ फाननाया खमायगोन आरो मा होननानै बुङो प्रडाक्सनाबो उनाव थारमाने जुदि रावबो बायलाब्ला बेखौ प्रडाक्सन खालामनानैबो लाब गैला। बेफोरबायदि थारमाने खमायहोनो हागोन आरो आंनि मथेब्ला। आरो साननो थाङोब्ला जोंनि इण्डियान नेसनेल फ्लेगखौ मोनसेल' इन्डास्ट्रिया प्रिन्ट खालामनो एबा मेनुफेक्सार खालामनो राइट दं एबा पारमिसन दं। बेनो जाहैदों कर्नाटकानि मा होननानै बुङोमोन बेखौ खादि डेभेलपमेन्ट एन्ड भिलेज इन्डास्ट्रिस कमिसन होननाय मोनसे मेनुफेक्सारार दं बा दाग्राबो होनजागोन जोङो। दा बिसोरासो माने कर्नाटकायाव दं बियो। बिसोरासो थारमाने इण्डियान नेसनेल फ्लेगखौ थारमाने मेनुफेक्सार एबा दानो थाखाय बा बानायनो थाखाय थारमाने बिसोरा पारमिसन दं। बिनि अनगा थारमाने रावाबो थारमाने इण्डियायाव एक्सुवेल थारमाने राइट गैया बा मोन्थाय गैया। दा माखासेफोर नायबावोब्ला नोंथांमोना ओरैनो फिसा फिसा ओरैनो फ्लेग मेनुफेक्सार खालामग्राबो नुनो, खिन्थु एक्सुवेलाव बिसोरा एक्सुवेल राइट गैया। दा नोंथांनि मथै बिदि फ्लेगखौ लानानै बिजनेस मावनाया मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामजायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।